नै लाबोलायबाय लोगोफोर बिमानो मुलि मानि मिथिला आरोना बैखिनिखौ लाबोना होफैबाय आइनो मेंबाय थिगसेनो नोंथांमोनाबो एफा गाबबा गाबफायो आं मिनिफाबा मिनिफायो सोदोबानो गैला आरोना लोगोफोर मा होननो एफावनो आंखौ नोंथांमोना गावनि बिब' असे बायदि गावनि फिसाजो असे बायदि गावनि बिनानाव असे बायदि बियादै असे बायदि अनहरो आंखौ बेनिखायनो मोन्दांथिनाव फुल कनफिडेन्स फैयो जस फैखाङो जे नोंथांमोना आंजों जेब्लायबो सापर्ट दङ होननानै बेनिखायनो जात भिडिअ बानायनो हायो लोगोसे गोबां खामानि मोनो स्पिरिट मोनो पावार मोनो बोलो मोनो गोहो मोनो आरोना मोन्दांथिया स' बेनिखायनो जायखिजाया सिटुएशनजों दावहा नांनो मोन्दांथिया बोलो मोनखाङो आरोना लोगोफोर बाखि नोंथांमोना जे आंखौ आइनि थाखाय आरज बिनानै होदों इसोरनिसिम खावलायदों गाबै गाबै हयथ' एसेबाबो इसोरा खोनासंबाय नोंथांमोननि आरजखौ बेनिखायनो दा जोंनि मामिया माने मोजांनि लामायाव फैबाय लोगोफोर अब्लाबो आङो बे मुलिखौ लायना होफैबावबाय आइनो दासो मोनफैदों नोंथांमोना आंनि अबस्थाखौ नुखादों नै गोलोमफ्रुजोबखादों माने फुरा टिलनो आरोना गोलोमफ्रुजोबनानै फैदों आरोना फुरा सान्दुंआव खामथाबजोबनानै बेफोर बोलोआ जाहैबाय नोंथांमोननिनो अननाय आइखौ नायनो ना नोंथांमोना आइखौ देखायनो आं नोंथांमोननो गावसो जिरायबावबाय आरोना हामनाय लोगो लोगो दखानाव थांबाय नै मुलिया नायदो मा दङ नोंबोथ' नायनो रोंखायोना बियो ओंखाम जाखांनानै जानाय गोजा गासिबो गेस्टनियाल' ओंखाम जायैनि सिगां बे जाहैबाय ओंखाम जाखांनायनि उननि मिथिबाय ओमफ्राय नै इयो जाहैबाय उदै खालियाव जानायनि ओमफ्राय नै इयो जाहैबाय माबा खिनाय जाबा मिथिबाय खिनाय जाबा जानायनि ओमफ्राय नै इयो जाहैबाय गोबानो ओंखारबा जानायनि मिथिबाय मोजाङै जा आरो दे सोफिनदो दा ओंखाम गासिखौबो हराव गरसे फुङाव गरसे जानो दै इखौबो हराव खेबसे ओमफ्राय फुङाव खेबसे मिथिबाय दा जानोबा जाना हो ओंखाम उखैयाखैबा ओंखाम उखैना उखैयाखै सोमजाबाय बाथोन देनानै आजाजों आंजों ए लोगोफोर नोंथांमोननि बोलोआनो नोंथांमोननि आशीर्बादानो नोंथांमोननि अननायानो आंनि पावार आंनि बोलो दिनैयो बिमाया नोंथांमोननि अननायजोंनो मोजांनि लामायाव फैफिनबाय हयथ' नोंथांमोननि आरजखौ निस्सय इसोरा खोनासंमारबाय आं बेखौनो सानबाय आरोना स' बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जोंनि थाखाय नोंथांमोना जेसेबांखिनि आरज बिना होबाय जेसेबांखिनि जोंहानि न'खरनि थाखाय आरज बिनानै होबाय इसोरनिसिम स' बेबायदिनो आङो इसोरनावबो आंनि आरजखौ आङो गथायगोन आंबो नोंथांमोननि थाखाय इसोरनाव आरज गथायगोन जे नोंथांमोननि साफ्रोमबोनि न'खरखौ जाहाथे इसोरा गासैबो जेंनाखौ सौसिलांनो हानाय बायदि गोहो बोलोखौ हरथों आरो नोंथांमोननि जिउआव जेब्लायबो सोरांखौ इसोरा बोर हरथों आरो नोंथांमोननि गासैबो मोजां साननायखौ इसोरा जाफुंहोथों आं बेखौनो आफा इसोरनाव आरज गाबबाय लोगोफोर दखानखौ फोसाबनोसै एबारो नोंथांमोना लाइभ प्रुफ नायलांबानो जाबाय बेखौबो आं देखायनोसै दखान फोसाबलांनायखौबो बारा इयावबो इनभेस्ट खालामनोथ' हानाय नंला गारिथ' लाखाबाय नालाय ओमफ्राय फेसबुकनि मासनियाव हाबबाथाय बेखौ ग्रोब ओंखारहैनाय बायदि खालामसै आरोना जायखिजाया गाबोननिफ्राय हाजिरा लागायनोसै इयाव जागायनोसै फुल कनफिडेन्सजों बिथाङा सोर अबेनि मिथिया नाथाय रन्जित गयारि मुङा बिथाङा आंनो 500 रां सोनानै हरदों ओमफ्राय बे रांजोंनो आं आइनो मुलि जगायनानै होफैनो हाबाय नाथाय आङो बियाखैमोन आरोना लोगोफोर
अब्लाबो बे समाव आंखौ मदद खालामनायनि थाखाय आं इसोरनाव आरज गाबबाय बिथांनो जोबनो गैयै बेबायदिनो होबावथों होननानै